खालामबा मोजां जागौमोन तामिलनाडु फैदों दिनै तामिलनाडुआवहाय बेरायहैनोसै नै गासिन ओरै रेस्ट लाजोबदों सोर सोरखौ नेदों ओरैनो अलमस्ट लेट जाखाबाय एसे भिउसखौ नायदो नै भिउसआ गामि बायदिसोखा बेंगलर बायदि जायगायावनो बेफोरबायदि गारि लायो नै नुवाखै बिदियाव खि मेगन जाया जायोलै गामिनिसोबाव गारियाबो बेलाय औ आसाम दं तामिलनाडु दं बेलाय नै मालिकआ ओंखारबाय जों लामायाव नै ससेयाव माहाजोनथारलै थाग्राफ्रा दसेनि थाखाय हामथ'बाय hour later. मोसानो फैदों दा उल्थासो थायो बिदिनो बोरै जानांगौ माबोरै मोसानांगौ ओमफ्राय ख्रिस्टमासनि उल्था थायोब्ला मोसानांगौ मोनजोबखाबाय गासिबो मोनजोबखाबाय दे सरि मोनजाबावबायसो दे ओरैहाय मोजां दा दे केरल सार्भिसलै दे फार्स्ट टाइम दा लकेल सुमफ्राम मोनजादोंलै बिसोरो जोंना बेंगलर तामिलनाडुआव दिनै फार्स्ट टाइम केरल सार्भिसलै संनाय खावनायफ्रा जाजोबखाबाय जाहैदों मा खालामदों औ माबा नाग्रा दामनोसो बानायदोंदां अट'पेखौ बेजों दानखानायसै आरोखि नायनोसै बेदर नों बोदलाबग्रा जादों रादे नों बोदलाबग्रा जादों बेदर नायनि आखाइसो सुग्रोखाबाय गारमाबो इसेबां गिलिरनालै दाउ बेदर बयलार माबा दाउ ना मा जाखोबावनो बयलार बे ओंखाम जागोन नैबे आप्ला बे ओंखामलै ओंखाम जागोन ओंखाम ए अमासो ओंखामसो नारेंखलाबो एसे देरहांबायलै नै मोनजानोसै इयावबो आरो ओरै थाइजौबो दं नै थाइजौआबो ओइथिं ओरै लाइन गायदोंमोन ओमफ्राय सिगुनाबो देरहांबाय नै ओमफ्राय बेखौ मा होनो नारेंखलालाय नै ओरैबो दङ ओरैबो नारेंखल दं ओरैबो नारेंखल दङ बैयावलाय बागान फिथाइ थायखानायसो ओमफ्राय नै बेखौ मा होनो मा लाङो फैदों दा सेंग्राफ्रालाय बेरायनो फैदों तामिलनाडुनिसो तामिल सिख्लाफोर नुयो खोमा होननानैहाय नै नंगौदांलै नंगौदां नारेंखल बिफां ओरैबायदि मोजांखा तामिलनाडुनि ड्रनसो नांगौलै ड्रन लासो ओरै गोजौजों नुजोबगौमोन नै ओरैबायदि मोजांखा नारेंखल बागाना दा बुंसै आरो ओमफ्राय नैबे न'खौहाय थांनाय समावहाय आं बे न'खौहाय थिखांदोंमोन दे खिन्थु आं भिडिअ होनो हायाखै ओरैबायदि मोजांमोन स्कुल औ स्कुल माने अपेनिं जाबाय आरो गोदान जाबाय दा फंबाय मोजां दा औ मोजां दे होनो हाखाखै आं बे भिडिअखौहाय दानफिनजोबनांनाय रा
Subscribe खालामना होब्लानो जाबाय Subscribe खालामनानै नायनानै दा थां औ Without subscribe मालाबाफोर लोगो मोननांगौब्ला फंसे थां होननाय जाबाय गैलेलै बल जेलानै एकदमबारे मैगं थाइगं गायनानै जानो मोजांथारलै बे जायगाया ओरैबो नायसै बिराद मोजां Small Garden Entrance Road You can see guys, this is entrance road. बेनो जाहैबाय जोंनि हाबजेनग्रा लामाया आरोना ओमफ्राय दहाय केमेरा लाग्रा मानसिया थिखाङाबो जाहैबायना बैयावहाय नङालाय पस्टार दङमोन खन्थाइ मुलुग भिडिअ लादों नै नायलानो जाबाय उनावहाय दांगोन जे खन्थाइया खादोरा नायसाय नोङो नायसाय उदैया बारायदों आरोखि खन्थाइ आवरायनायालाय ओइयाव मोसा थायो जाहैदों बैयावहाय हनै बै हाग्रायावहाय तामिलनाडुनि फरेस्ट A few minutes later. For present this special number, we really indeed enjoyed and Joyful and triumphant, O come,
Sogol yang sari zabai haba Forbos Yesu Nobang kaya badi Sogol yang sari zabai haba Forbos Yesu Berbeko putu bahai dana Egra konraya Berbeko putu bahai dana Egra konraya Nobang kaya badi Sogol yang sari zabai haba Sogol yang sari zabai haba Forbos Papi hayau le si surasaya Sopoi bai mansi mohore Papi hayau le si surasaya Sopoi bai mansi mohore Dinai ke desan, dinai ke tarsan Dinai ke desan, dinai ke tarsan Mansini babke, karena cakai Zisu asari zapina Mansini babke, karena cakai Zisu asari zapina Sogol yang sari zabai haba Forbos Yesu Nobang kaya badi Sogol yang sari zabai haba Forbos Yesu Korodin bercerah Sopai lai bai Singra persika Sopai lai bai Injam kesuh Biro lah lagi deh. Mati lah. Boleh, main dia apa tu? Mau biro? Mati lah. Ali. Apa tu biro ni? Bola karam. Ainan dia. Kembali dagat lawai, next time we use kalau singen song si terkenal dong, kembali dagat lawai ni nak. Ada
Halo, halo. Halo. Sondon Diuri. ओंखाम जानो लाइन जालाबाय एबार मोसानानै मेंलाबायना मोजां नायलाय गाइस लाइना ओरैबायदि लाइनखा माखासेफ्रा ओइ फार्स्टनि नाजावजेननाया जाखां ओंखाम ओंख्रि फिनलायखानाय आरोखि ओरैनो थानो हायैनि दाउफोर नुवाखै इउटुबारा रोबाय खन्थाइ आवरायग्राया जोंनिया जेबो गैला खारो थाब थाब फैयो बाय माहाजोन जाहांदोंसै आस्ते आस्तेनो मारै देना जानांगौ जोबनाया दा मा बुङो कारेक्टारा गारिखौनो होनदों ओरैबो सासे दङ नै बेबो देहांदोंसै ओइ दागे लाइना दाबावखालै आंबो नङाला गोदै जों बाथौखौ दाङाला मोसाया मोना इसोरसो हनै ओंखाम लाना थांग्रोबाय मोसायिफ्रासो मोनजाग्रोबाय रा मोजां दा Halo. Dika sir. Akhirnya setelah बिसोरबो मोसायाखैमोन दे नोंना दाबो मोनथ'वाखै खोमानो दखा सि सोरोंनो नांबावगौनो फोथाराव थाङियासो ओंखाम जाग्रोजोब्बाय नै बाजै आं जानोनो नेग्रोखादोंमोन जाखांबायबो बेदर लायबाव फंबाय बेदर लायबाव दा लांसै ओइयावबो पार्टि मोनसे दङ दे जाना हो औ दे बाबु नेलाय ओंखामा ओंखाम गैया जेनेरेल औ दे आंनिया लाइना ओइसिम थांबाय दै गोमाया आंनिया लाइन दंखायो Chico. न'आव जरा जरा जानानै बारलायखाबाय ओंखारनांगौ रा ओरैनो बुंबाय रोङालै बुंनोनो Chico ayo Samuel sir गोजानाव खारनाङा दा बेदरा जोबोब्ला गोजाननिफ्राय लांफैफिननो लाजिगोन नोङो खाथियाव थाखा खाथियाव जाफै ayo बेखौहाय लानो नों बेखौ दालिया बेयाव रानै बेयाव ओरैहाय खर' बेनि खर' आरो बेयाव लागोन दा सिङाव रादा लबि नालाय ए मोननैबो दोनथ'नायसैलाय गाइस फाइनालि जोंना केरला जोब्बाय गाव गावबागाव न'आव थांलानोसै जायै लोङै रंजा बाजा दिनै केरला जोबनानै थांबाय आरोबाव नेक्स्ट टाइमावहाय नेबावदो मोनालायबाय ना BBC चार्च बेंगलर बड' चार्चनि पास्टरा जोंना बेनो नै बिनि न'खरावनो केरल जाफैदों जोङो फार्स्ट टाइम ना दिनैहाय औ दा जाबाय थिगसे गोजोननाय मोनबाय हाजासे जाबाय रंजाबाय मोसाबाय थेंक इउ दे हामबायसै आरोबाव